मोनसे गोजोनथाव खौरां आसाम गौरव बान्था मोननो हानाय सर्वेश्वर बसुमतारिया फिन पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाया बिजनी ओनसोलजों लोगोसे गासै बर'फोरखौनो रंजाहोदों। चिरां जिल्लानि फानबारि सेनं गोरोबदारानि थागिबि गुनगोनां आदर्श आबादारि सर्वेश्वर बसुमतारिया बे बाराव 2024 मायथाइनि पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जादों। सर्वेश्वर बसुमतारिनि फिन पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाया गासै बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव मोनसे गोग्गाथाव बाथ्रा लाना फैदों। थारैनो बिथांनि गुनगोनां हाबाफारि मावनाया जोंनि बर' हारिखौ गोजौ फारसे लांनायाव मदद खालामदों। बर' हारिया गोदोनिफ्रायनो आबाद मावना जाग्रा मोनसे हारि होनना बेनि सिनायथिखौ थारैनो बिथां सर्वेश्वर बसुमतारिया होबाय। बिथां सर्वेश्वर बसुमतारिया फिन आरोबाव पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानायनि खुसिजों बिथांखौ ओनसोलनि रायजो राजा आरो गासै बायदि आफादफ्राव बरायनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बिथांनिनो आंगो गामि सेनं गोरोबदारा गामिनि गासै रायजो राजाफ्राबो रंजा खुसियै गथ' गथाय बोराइ बेन्थ' ज'ज'यै गाजा गोमजा खाम सिफुं दामना बिथां सर्वेश्वर बसुमतारिखौ बरायदों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।